गंसे सावथुन बे गोदान बर' सावथुना नोंथांमोननि गेजेराव फैगासिनो साल्टे फिल्म प्रडाक्शन आरो हीरा फिल्म प्रडाक्शना दिहुनदों अख्रां गंसे मुंनि गोदान बर' सावथुनखौ। नोंथांमोना बे गोदान बर' सावथुनाव नुनो मोनगोन फावखुंग्रि पूजा मोसाहारि, बिबेक गयारी, प्रवीण मैथा बर'नि फाव खालामनायखौ। बे सावथुनावनो फाव खालामबावदों दांखोलोदो, दिनेश रामसियारि, कृष्ण बसुमतारी, मिजिं नार्जारी आरो माखासे फावगिरिफोर। बिथोनगिरि प्रवीण मैथा बर'नि सल' सुजुनाय अख्रां गंसे सावथुनाव नोंथांमोना सोमोनांथावै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। बे सावथुननि शुटिंखौ चिरांनि कासिकत्रायाव खालामनाय जादों। मिथिहोनांगौथ' दं। आं गिबियाव बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि जानानै अख्रां गंसे मोनसे सावथुन खालामनो ओंखारगासिनो दं। दिनै महरत जाबाय। प्रडिउसारफोरखौ आं गिबियावनो साबायखर होयो आरो प्रवीण बर' जा अनजालु फंबाय, बियो जोबोद गोसो गुदुं आरो ब्रिलियान्ट। जोबोद बाख्नायथाव, जोबोद मोजां मोनदों बेयाव महरतआव फैनो मोननानै। दिनै महरतबो खालामनाय जाबाय। दा आं माखासे बाथ्राखौ मिथिनो नागिरदों प्रवीण फंबायनिफ्राय। बे खामानिखौ मावनायाव एबा मावनानै माबा मोनसे मुलाम्फा मोनबोदों नामा, आं बेखौ सोंग्रोनाय जाबाय। मानोना सार्भाइभेल इज द फिटेस्ट होननाय मोनसे खोथा दङ। मानसिया थांनानै थानो हायाब्ला बबेबा मोनसे खामानियाव नांथाबनानै जेबो लाब गैया, मुलाम्फा गैया। बिनि थाखायनो बे खामानिखौ मावनानै गमामायैनो थानायनि लामा मोनमारदोंना, आं सोंनाय जाबाय। गिबियावनो आङो सारखौसो खुलुमनांगोन आरो आङो दिनै गोजोनदों। सारखौ आङो गिबि खेब लोगो मोनदों, जोंनि सेन्ट्रेल बिसानिनो आफादगिरि सारा, आरो सारजों दसे सावरायलायनो होननानै जोङो जिरायनायबो जाबाय। बे बेलायाव आं बेखौसो बुंगोन, जोङो जिखि खामानि मावा मानो जोङो गोसो होनानै मावोब्ला साक्सेस जायो। आङो उन्दैनिफ्रायनो मोनसे आंना थांखिखामोन, बे सावथुन मुलुगाव हाबनाय, ओमफ्राय मेथाइ खननाय। मेथाइबो खनो आं गेजेर गेजेर। आंनि माखासे मेथाइफोरबो दं, जेरै बायलें बायलें, 1, 2, 3 बिदिनो रोंबासो मेथाइबो खनबाय आङो, एलबामबो बानायबाय। बेनिफ्राय 2010निफ्राय आं सावथुनखौ बानायजेननाय जादों। बे बानायनायनि बेलायावबो जेनेबा आं जेब्ला इउनिभार्सिटि फरायबाय थादोंमोन, बेवहाय मोनसे फाथैलाइ बिसिनाय सिनेमा, बे फाथैलाइ सिनेमा बानायनाय शुटिंखौ आं नायखुमाबाय थादों आरोखि। बिराद गोबाव नायदों आङो। बेनिफ्रायनो आंनि गोसोआ आरो बांसिन गिदिंलांसिनदों। बेनिफ्राय फार्स्टखिनियावथ' आङो सावथुन बानायनायाव आङो लकसानबो जादों। फार्स्टआव खननै सावथुन आंना लकसान जादों। बिनि उनाव जेसेबां सावथुन खालामदों, इसोरनि उनाव दासिमबो लकसान जाफेराखै। आरो बेखौ आंल' नङा, आंजों जेसेबां मावफायो आरो जेसेबांनाखि फिल्म इन्डास्ट्रियाव गोरोबफानानै थानाय, बा टेकनिशियानानो होन, केमेरामेनानो होन, बा प्रडिउसारफ्रानो होन, बिथांमोना बयबो बुंगोन आरोखि, बयबो मिथियो। मानो होनोबा मेन जोंना टारगेटआ जाहैबाय जोङो एक्टिभलि जोङो नांनांगोन आरो माने ल' बाजेटाव माबोरै मोजां कुवालिटि दिहुननो हागोन, बे बुस्थुखौबो जों साननांबाय। बेनिफ्राय जिहेथु इक'नमिक्सखौ एसे लानाय हिसाबै, आंबो इक'नमिक्सखौनो फरायदोंमोन हिसाबै, एसे बेखिनि रांखान्थियारि माबानि सायाव एसे गियानाबो दं हिसाबै, बैफोरखौ आं एसे इस्टिमेल इउज खालामनायबो जादों आरो बेनिफिट जायाखै नङा, जादोंबो। आरो आं बिनिफ्रायनो गोबां सहायबो मोनदों, न'खरावबो आं सहायबो मोनो। बिनिफ्राय बेजों लोगोसे गोबां सावथुन बानायनायजों लोगोसे गोबां माने सुबुंफ्राबो दिनै एंगेज जाबाय, पार्ट टाइम जबफोर बायदि, जेरै मोनसे फेक्टरि बायदि जायो बेयो। मोनसे सिनेमायाव सोरबा टेकनिशियानानो होन, सोरबा केमेरामेन, सोरबा एडिटर, आर्टिस्ट, सिनेमा देखायहैग्रानिफ्राय लानानै बयबो माबा मोनसेबाबो खरसा मोनो। ओंखायनो बेफोरखौ प्रडिउसारफ्रा फोथांनाय जायो। ओंखायनो मेन पलिसिया माने प्रडिउसारखौ फोथांनाय टारगेटैनो सावथुनखौ खालामबोदों गोदोनिफ्रायनो आरो दासिमबो खालामदों। बेबायदि हिसाबै नांगौबा बोथिसे राननानैबाबो मोजां खालामगोन, नैबे थांखियाव थांबाय थानायाव दासिम साक्सेस जालांबाय थादों, आं बेखौ होनगोन आरोखि।
दा फंबाय नोङो दिनैसिमाव मोनसे फिल्म बानायखो आंखौ मिथिनो लुबैबाय। खालामनायाथ' आं दिनैसिमाव 20सो जाबाय। जोबोद बाख्नायथाव जाबाय औ मिसिं सिनेमाखौ लानानै बेनिफ्राय मोनसे मिसिं सिनेमा सियाट होननाय मोनसे मिसिं सिनेमाया मिसिं फिल्म इन्डास्ट्रिनिफ्राय बिराद गिदिर एवार्डबो मोनसे मोन्दों। बे स्ट'रियाबो आंनो खालामनायमोन आरो सियाटआ। ओमफ्राय बिदिनो एलबामफ्राथ' गोबां जाबाय आङो डिरेक्सन माबा करियर खालामनाया आरो ओमफ्राय कमेडि एलबामफोर स्ट'रि बेसफोरखौ खालामनाय जायो आरो बांसिन लासै लासै बिदिनो खालामबोबाय थादों। बेफोरनिफ्रायबो जथेस्थ'खिनि फैयो मिनिमाम नैबे दा आङो माबायाव माने मे आरो एप्रिलनि गेजेराव माने उइदिन 20 डेजआव आङो 1 Lसो आंना कालेक्सन फैदों माने आं डिरेक्सन करिय'ग्राफ खालामनायाव आरो बा बे जोंनि मोनसे पार्ट टाइम जब फैबाय फेमिलि सापर्ट मोनसे फैबाय फेमिलिनो जोङो होनो हाबाय आरो उइदाउट माने कस्ट जुदि नोङो जेबो बेनिफिट गैयाब्ला बेवहाय नांथाबबाय थायोब्ला फेमिलिफ्राबो दुखु मोनखागोन। ओंखायनो जों बेखौबो साननानै माने नोंखाय नांथाबनायनिफ्राय जादों आरो बेफोर गासिबो नाजानायनि गेजेरजों जादों होननानै सानदों। दा आं दा बेयाव बुजिबाय आरो माने we have knowledge but we don't have skill दा मानसिया माने नलेजल' थानानै जानाय नङा आरो माने स्किल पार्सन जुदि जानो हायोब्ला बे अट'मेटिक नों जेबो खालामनांला बे नोंनाव फैगोन आरो बे आथिङाव फैगोन। दा बेनिखायनो बिदिब्ला आङो आर्टिस्टफोरखौ खावलायबाय जाहाथे ओरैनो इमसनेल ओंखाराबालानो माने गावखौ रोंगौथि गोनां स्किल पार्सन खालामग्रोब्ला माने प्रडिउसारफ्राबो नागिरगोन ओमफ्राय गावहा मोनसे आर्निं मोनसे सर्स जागोन आरो साफ्रोमबो मानसियाथ' डाक्टार इन्जिनियार जाया एबा सोरबा मावनानैबो जानो हाया। जेनेबा जों बायदि मानसिया मास्टार हिसाबै आं बुंबाय माने सोरबा मानसि मोजां जायो नामा होननानै जोङो सब समाय माने गथ'फोरखौ माने जोङो बुजायबाय थानाय जायो काउन्सिलिं खालामो बबे लामाजों थानांगौ बबेखौ मावनाङा बेखौ मावनांगौ। सोरबा बिजनेसफ्रा बिदिनो जोंनावल' फैसा जोंनावल' फैबा हामगौ सानो। दा डाक्टारफ्रा बुंनो थाङोब्ला गासिबो मानसिया जुदि बेमार जाजोबब्ला हामथारसिगौ जाहाथे फैसाया बिनाव फैयो। दा जोंनिया जाहैबाय बे आर्टिस्टफोरा जाहैबाय खामानिया जाहैबाय माने we have to guide the society in the right direction दा बे आरो दा बेनिखायनो आङो फंबायखौबो खावलायबाय जाहाथे बे नोंनि फिल्म बानायनायफ्राव जाहाथे ससियेल रिफर्मेशननि खोथा फैयो आरो बेनिफ्राय इडुकेसन जाहाथे जोङो सोलोंथायाव जौगाखांनायनि मोनसे फैयो आरो बेनिफ्राय भेलु इडुकेसन सायाव बेखौ बानायो ओमफ्राय ससियेल रिफर्मेशननि खोथा दं बेखौ जाहाथे बानायो होमब्ला अट'मेटिकलि बे जाथिया माने गोजौआव फैगोन आरो जों बर' मानोना जोङो दा ओरैबायदि जों मोनसे जाथि माने वी केन एडप्ट इजिलि आदार्स कालचार नैबे जिनिसखौ जोङो आं दा गिदों माने जों गुबुन कालचारखौ गुबुन लेंगुवेजखौ जोङो गोरलैयैनो एकदम एडप्टबो खालामो ओमफ्राय सोलोंबो हायो आरोखि। दा बेनिखायनो जोंनि थाखानाय वी हेभ एक्जिस्टिं आवार अन कालचार जों बेखौ माने प्रिजार्भ खालामनानै जों जौगाखांलायनायनि खामानिखौ मावोब्ला डेफिनेटलि उइल बि साक्सेसफुल वान डे एस ए नेसन। दा जाथि दानायाव माने नोंथांमोननि गोबां माने कन्ट्रिबिउसन दङ जों बाख्नायो। ओमफ्राय जायफोरा फावखुंगुर फावखुंग्रि ओमफ्राय दामनाय देनाय मिउजिक जाहाथे मिउजिकआबो माने बे बड' रिलेटेड टिउन जायो आं बेखौबो खावलायगोन मिउजिशियानफोरखौ। आरो बेनिफ्राय बिदिनो मेकआपमेन थागोन जोंहा केमेरामेन एक्सपार्टफोर जाहाथे बिथांमोनाबो स्किल पार्सन जायो आरो बिदिनो प्रडिउसार बिथांमोन जाहाथे बिथांमोना माने मोजांखौनो मावो बे जों मोजांखौ मावोब्लानो बे अट'मेटिकलि समाजा मोजां जागोन आरो आं दा बेखौनो मोजां मोनबाय नोंथांमोनखौ लोगो मोननानै आरो आं आसा खालामो बे नोंनि माने आर्टिस्ट लाइफआ बे नोंनि स्किला जाहाथे बर' समाजाव मोजाङैनो गोहोम गोग्लैयो आरो बेखौ मावलांबाय थायो आं बेखौ खावलायनायजों लोगोसे इनकारेज होबाय आरोखि थुलुंगाखांनाय होबाय। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 7 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो।
बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार इडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल्स, मेथ्स एंड साइंस प्रोजेक्टिं, हाईली एक्सपिरियेंस फेकाल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6000853288 एबा 8638167582 आव कल खालामनानै स्लट लानो हागोन।